दे नै दावबायला दैखौ लायगोन दे गोदौनो होबाय दङ दै गुदुंनो माबासो मा होनो निम बिलाइखौ होफादो फोथारावसो दङ नै जा गोरसाखा सान्दुङा ओमफ्राय बोराया माने आंनि हासबेन्डआ एसे गोजांनाय मोनोनो लोमजाबायबो दं नालाय इसे ओंखायनो माने दिनैहाय माने फोथारावनो थुखैनो नागिरदों आङो ओमफ्राय सिबो सुना होदों गांनैसो ओमफ्राय सान्दुङावनो थुखैनोसै आरो न'आवथ' जानां एकदम साहा नांजोबो नालाय ओमफ्राय फोथारावनो थुखैनोसै फुरा निम बिलाइखौ दै गुदुङाव ग्लब ग्लब गोदौनो होगासिनो ओमफ्राय बे फोथारावनो लाबोनानै थुखैनोसै आङो बारा बेरथारदों निम बिलाइखौबो एकदम नागिरबाबो मोनाखैमोन आइया एकदम लाना फैबाय आरो नागिरनो एकदम सालबारिनिफ्रायसो लाना फैदों ओमफ्राय थुखैनोसै आं बोरायखौ आंहाबो खर' मानि मानसावलाय लांबाय नै सान्दुं गोसाजों दैखौ फुरा ग्लब ग्लब गोदौ होनानै लाबोबाय नै ओमफ्राय निम बिलाइया गांसे गांनै थाफालायदों नै इनि निम बिलाइनि रोसिया ओंखारबानो जायो नालाय गोखा नालाय बियो ओमफ्राय बिलाइया गांसे गांनै थाफाबाय जेबो नंला ओमफ्रायो दा दुगैनो होनोसै इयावनो मानसियाबो लान्थिथिनो गोजांबायथ' र' दे फैद' दुगैनोसै बिनि थंगाया साबोनबो हुनो मोनानो ओंखायनो आङो साबोन लाबोलायासै ओरैनो लुस्र'दोल' ओमफ्राय हामबाथाय मोजाङै दुगैनो हागोन र' खर'खौ फिनांला दे खननै जाबाय बे दुगैनाया दानि फुङावबो खनसे मा होनो बे माबाखौ निमखौ रुनानै थुखैखांबाय दानि 10ता 11तासोआव ना ओमफ्राय आरो दा बाहेरायाव थांनो ओंखारनानै दुगैबावबाय आरो दा थेवबाबो आं निम बिलाइखौ रुना होबावबाय उनथिंजा लुग्रोनि ओरैनो खामद' बारा खामा दे फिसालाखौ थुखैनाय बायदि मोनलाय गोजाङो आंनोबो हाया दा बिथिं माखाया साबोनबो हुनाङा होनदों मानसिफोरा ओंखायनो मोखांखौ एसे सु नाङा गिलिर गैया गिलिर गैयाहाय सायो आरो गिलिर गैखाया नोंनाव दैयानो जोबलांसिगोन सादो नामा इयाव माबायाव जाबाय दे दै गुदुंखौ मेगनाव इदि होआ मेगनाव होआखैना आं मिथिदों दै गुसुखौ सारो मेगनाव दै गुदुंखौ माबाया जाबाय दे जाबाय र' मुसुरना होनि फाइन खालायनि आं इयावनो थानांगो जाबाय दे हुगारनानै गानदोनो हमनाय बेखौ गथ' गोरलै माबा आंहानि फिसालाखौ थुखैनाय बायदि मोनलायबाय आं नो याव बाल्थिङाव सोखादो बैयाव न'आव लांना दंखलाव सुनायनोसै आं दंखलाव होनो हायाना दादोसो हुनाङानो ना जिनिरानो गैया माखौ हुनांगौ जाखो देनां हामबाथाय हुबाय था दैखौ होनदो दैखौ दै सान्दुङाव फैगोन माबायाव न'आव सान्दुङानो गैया न'आव थांदोनो एसे इयाव बार नाङो आं उन्दुना थादो आंहा आरो न' लिरनायनि खामानि दंबावोसो र' निम बिलाइयाव हनै साबसिदो नैखौ ला आं बाल्थिंखौ लानोसै जाबाय थुखैखांबाय जोंहा फिसाला गेदेरखौ आंनि बेग सानसेखौ जेने तेने थांबाय न' लिरगासिनो नै
बाय गैया बोरायखौबो थुखैबाय दिनि ओमफ्राय न'बो लिरनोसै एसे माबा होनो नागिरदों प्रसाद होनो नागिरदों थोगि होनो नागिरदों एसे मोजां मोनगोन खोमा न'आवनो होनोसै आरो मोनाबिलिनि दा मोनाबिलियाव होनोसै ओंखायनो न'फोरखौ साफा खालामबाय मानसिखौबो थुखैबाय जिबो सुबाय गांनैसो गाननाय जोमनायफोरखौ गावनि ओमफ्राय दा थोगि होनोसै एसे ओंखायनो न'खौ लिरबाय आङो बेलासिबाबो लिरबाय आरो हानि न' नालाय उपाय गैया सांसिंखौ जेने तेने लिरखांबाय हाबनानै बिसना सिंखौ ओमफ्राय मेव होनलाय मावजि ओरैनो फिसा नुयो लिरबासो गम मोनोना गिदिरथार गोजा बिमा जों लायावनो जागोन दे हायावनो हो हायाव लाइखौ सुबना सखा मा होगोन इयाव पाइपखौ होनोसै सामुसदो नङाबा बोरै जागोन खि दा मस्लाबनि थुनथुलिनियाबो इसेल' गाइखेरनि ओंखाम जा बिमाया फैदों खोमा मा थांगोन ओइ बिमा नङा ओइसासो इदिला जोंहा नै गोलैलांगोन आरो प्रसाद जानो नागिरदों पायक संदोंमोन नुवाखैनो पायकखौ नोंसोर हो नै थालिर बिलाइयावनो जानोसै थुनथुलियाबो देखायदो बेखौ जाग्रोनोसै ओमफ्राय प्रसाद जागोन ना जोंहा गाइखेरजों संनाय गोथाव जादों इयावनो हो जोंनो प्रसादखौबो गोथाव जादों ना इयाव गोथाव ना जा माखौ लेंना लाबोनांगौ नोङो बेले रश्मि जोंहा रश्मिया जा सिख्ला देरबायानो बेसेयाव जाखो नोङो रश्मि क्लास 1 जाबाय क्लास 1 जाबाय क्लास 1 आव मोनबाय लाबो प्रसादखौ मा नांगौ बाबा गाइखेरखौ नांगौ दा जागोन दे आंनो प्रसादखौ हरनाय तामान टेस्टि जाखादों खिरा तामान टेस्टि जादों ना गोथौ ला गोथौ जाबाय दे गाइखेरलाय जागोन दे आयं जानोसै प्रसादखौ एवनो होयनोबो बेखौ जानोनो हायाखै सनिलाय जाग्रो खोमा होनबा नोङो दे जाग्रा ओमफ्राय जाखांबाथाय एयाव होनो हागोन दा जागोन दे नों आयौ होखादो नोंना खुगाया फिसाना थुनथुलि आंना खुगाया गेदेरना ओमफ्राय आं थब थबनो जाखाङो बेखौलाय मा होननाय दावबाय थायो ना ओमफ्राय माबासो जाबावो आबैसो जाबावो आंखौ ओमफ्राय ना मा सौ नों जाबाय ओंखायनोथ' इयो आंखौ आबै जाबाय ओमफ्राय इखौ आबौ नो आं हाबदो आरो दौरि गिदिरा आरो माबा माबि प्रसादाबो टेस्टि जादों खालामना लाबोनो फाइफोर दाम गैया kerja lama-lama jalan kita datang mbak dengan aku insian mbak deh mbak tak kita datang ya kak dengan aku aku insian desa kan di sana deh mana apa sih time sana gue juga dong sampai buncan naik garah ini jalannya jangan ada nih hai kejang deh jangan ada nih hai proses hodoman cabai sampai जानानै आरो दाबो जागासिनो नै ओमफ्राय
आङो गगा मोनहां मोनहां जादों आंहाबो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअबो एडिटिं खालामनो गोनां दंमोन नालाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय गुड नाइट बयनिसिमबो बाय बाय नै आंना बोरायना मोखां मानि बारायफिनजोब्बाय एखिसो बांसिन आथिंजा बांसिन आरो मोदोमाव बांसिन आरो उपाय गैया आरो माथो खालामबावनो मानसिफोरा होनदों बयबो बेरजोबग्रोबाथाय मोजांसिन जायो बेरस्रावजोबनो हो बिदि होनना मानो होनबा आद्रा थाबाथाय उनावहा बेरफिनो ना मायोनो ओंखायनो माने बेरनो हो होनना बुंदों आरो बयबो दा बेरथारनानै हामथोंसै थाबनो थाबनो हामगोन दे स' बाय बाय बयनिसिमबो बाय बाय